थांखिया गोथार सिमाङा गेदेर बर' हारि दानायनि बर' हारिया संबिजिरा होनाय गावनि गासैबो मोनथाय लानानै खर' दैखांनानै थांनानै थानायनि नाथाय थारैनो पृथ्वीराज नारायण देवआ बुंनाय बादि नखर सामलायनो हायैनि थाखायसो एनडिबिआव बाहागो लानानै रां आरजिनो नखर सामलायनोसो थांदोंमोन नामा एनडिबिनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा तार निचिना परियाल चलाब नोवारि भात किनिब नोवारि चाउल किनिब नोवारि दाइल किनिब नोवारि चाकरिও रेगुलार নহব জানি এই তেনেকা এনডিএফবিত গৈ মই তার নিচিনা পৰিয়াল চলাব নোৱাৰি ভাত কিনিব নোৱাৰি চাউল কিনিব নোৱাৰি দাইল কিনিব নোৱাৰি চাকৰিও ৰেগুলাৰ নহব জানি এই তেনেকা এনডিএফবিত গৈ মই बे समाव मा थांखि लाना एनडिबिनि आफाद दादोंमोन जोंनि खौरांगिरि सुकुराम बर'नि एनडिबि दानाय थावनियाव मोनसे संदाननाय बर'आबो राजा दंमोन रायजो दंमोन आरो बै बर'नि राजा आरो रायजो थानाय मोनसे गिदिर मोनसे माहारिया मोनसे समाव फारसेनिफ्राय मोनफा गोमालांनाय एबा जोबलांनायनि लामायाव दंमोन बै जोबलांनाय आरो मोनफ्रोमबो बिथिङाव नासयजानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय बर'निनो माखासे लाइमोनफोरा हाथियारनि आन्दोलन खालामदोंमोन हाथियार हमनानै बर'नि मोनसे मोजां मोनसे थासारिखौ लाबोनो नाजादोंमोन नंगौ 1986 मायथाइनि जि 3 अक्ट'बर बे 3 अक्ट'बरावनो नैबे फरायसालिनिफ्रायनो नैबे जागायजेनदोंमोन नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जायखौ जोङो गुसुङै एनडिएफबि होननानै जों मिथिनो मोनो जोंनि जि माहारियारि आफाद बर'नि माहारियारि आफाद आखायाव हाथियार हमनानै जि बर'खौ सोमावसारनानै बर'नि उदांस्रिनि थाखाय माने गोजोन आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जि सोमावसारनाय नैबे फरायसालि गुदि फरायसालिनिफ्राय 1986 मायथाइनि 3 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनदोंमोन नैबे फरायसालिनिफ्रायनो जि एनडिएफबि बेखौ 1986 3 अक्ट'बराव उदालगुरिनि सिङाव थानाय अदला खासिबारि गामियाव गिबिसिनै दाजानाय जादोंमोन आरो गिबि दानाय समाव फ्राय 73सा सोद्रोमा दंमोन आरो गासै बेयाव थानाय एनडिएफबिआव थानाय सोद्रोमाफोरनि दानायनि जि थांखि जि उद्देश्य बेनो जाहैबाय हाथियारनि हेफाजाबजों सोमावसारनानै उदां बर'लेण्ड मोनसे रायजो दानायनि जे थांखिजों बेखौ दाजानाय जादोंमोन आरो कमप्लिटलि बियो हाथियारनि हेफाजाबजोंनो सोमावसारनायनि जि आदब खायदा मिलिटारि जि आदब खायदा बेखौ बाहायनानै बेखौ माने सोमावसारनायाव बाहायदोंमोन आरो बिदिनो फ्राय 1986नि 3 अक्ट'बरनिफ्राय गोबां दुखु दाहा सहायनानैब्लाबो बेखौ आफाद हिसाबै दानानै फेहेरदोंमोन आरो बिदिनो माहारिनि थाखाय खामानि मावनो होननानै माने उदां बर'लेण्ड थाखाय सोमावसारनो होननानै बेखौ दानाय जादों जानो गैयै आरो साख्रि जायैनिसो एनडिबिआव थांदों 2008 आवसो बिटिसिआव फैदों रनजित बसुमतारिया किना परियाल चलाब नोवारि भात किनिब नोवारि चाउल किनिब नोवारि दाइल किनिब नोवारि चाकरिও रेगुलार নহব জানি এই তেনেকা এনডিএফবিত গৈ মই তামানে ফেৰেংগায়ে 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত ফেৰেংগাই ইয়াত নাছিল বিটিচিত নাছিল আমি যেতিয়া চুক্তি কৰিছিল এই সময়ত সি বিটিচিত নাছিল সি ধেমাজিৰ মানুহ ধেমাজি জিলাৰ মানুহ সি 2008 চনতহে সি আমাৰ বিটিচিত সোমাইছে বুলি আমি জানো बे मोननै बाथ्राया सरासनस्रायै नायोब्ला फिसा नुनो हागौ नाथाय बेफोरबायदि नङा मानोना हारिनि बाथ्राजों बे मोननै बाथ्राया सोमोन्दो दं बेखायनो बाथ्राखौ रेजेङै लानो हाया साख्रिया जामारगोना जामारामोन गुदि खिथाखौ मोनथिनो थाखाय जोंनि खौरांगिरि मिथुन बसुमतारिनि हेफाजाबजों बेंटल फरायसालिमायाव गोरों डक्टर रनजित कुमार नार्जारिजों दान्दिसे आसलते बिथाङाथ' बे बेंटल कलेजनिनो सासे हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि सासे लेक्चारारमोन प्रफेसारमोन एसिस्टेन्ट प्रफेसार स' गोबाव बोसोर बियो मावबाय थादोंमोन बे जोंनि बे कलेजावनो माने सासे एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै आरो सोरनिया साख्रि जादों जायाखै थ' बिथांनि नामाबो दंखायोमोन दंनाया खालि मोनसे एमफिलनि माने माखासे जि सार्टिफिकेटनि माबा रेकर्ड बियो फैफायाखैमोन थ' बेखौ साबमिट होनांगौ होननानै बेयाव इनफरमेसन दंमोन आरो दा एकर्डिंलि माने बे जिनिसखौ जों उननि बेलायाव गभर्नमेन्टआ जिखिनि डेटआव बिदोंमोन माखासे थालांनाय सार्टिफिकेटफोरखौ होफानो थाखाय
बेखौ जों होफिनदों आरो दा बिनि उनावहाय आरोबाव नेक्स्ट जेब्ला लिस्ट ओंखारो बे गासैबो माने अके जानानै ओंखारदों थ' बिथांनि जे पस्ट बिथाङा माने बिनि पस्टआ थिगैनो दंमोन आरो खुनु असुबिदा जायाखै दरमाथ' मोनोमोन बिथांनि दिनसिमाव जोङो बिटिसिनि थ्रुयै जोङो माने 18,000 माने गासैबो प्रफेसारफोरनो होनाय जायोमोन थ' बेवहायथ' अभाबनि बानलु संख्रिनि अभाबनि बाथ्रा जाथावा थ' आं साना जे बे बानलु संख्रि अभाबनि थाखाय बियो बेबायदि माने आफादाव हाबैदों आं बेखौ मालाबा साना आरो बेनिखायनो नोंथांमोना रोखा मोनथिनो मोनबाय बिथां गोरायुं डक्टर रन्जित कुमार नार्जारिया रोखा रोखा बिथांनि साख्रि आरो रांखावरिनि जेंना गैयामोन होननानै बुंथिना होनायखौ पृथ्वीराज नारायण देब मेसा NDBS नि गाहाय नेहाथारि रन्जित बसुमतारीखौ रांखावरि गैयै नखराव सोलिनो हायै बेकारनि थाखायसो NDB आव बिथाङा थांदों बुंनाय माने बिथांजों दैदेनजानाय NDBS नि साफ्रोमबो बिबानगिरिफोरा बै समाव बेफोरबायदि हालतनि थाखायसो NDB आव थांदोंमोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि NDB बिथांमोननिसिम बे समाव जोंनि मिथुन बसुमतारीनि हेफाजाबजों NDB नि दैदेनगिरिफोरा मा बुंखो मिथिग्रिनि थारैनो नंमारगौ नामा जे बारग' NDBफोरा मोनसे न'खर सालायनो थाखाय रां गैयै बा माखासे न'खर सालायनायाव बा माखासे रांखावरिनि जेंनानि थाखायसो संग्राम खालामहैदों नामा हाग्रायाव थांनानै खुलुमबाय बयनिसिमबो आच्छा जोंना बिथां पृथ्वीराज नारायण देब मेस ना मा बिथाङा जोंनि एक्स NDB रन्जित सारखौ न'खराव जानो गैयिखाय NDB आव थांदों होनना बुंदों बियो जोबोद लाजिथावना बाथ्रा आरो बिथाङा बिदि बुंनो नाङामोन जों NDBखौ मानो होनोबा NDB होनना बुङोब्ला जों मोनब्रै फेक्सन दं दा मोनब्रै फेक्सननि सासे जोंना रन्जित सारा लिडार NDB नि लिडार मानो होनोब्ला बिथां बुंनायखौ जोङो धिक्का होयो आरो जिन्दागि आरो बियो मालाबाबो बिदि दाबुंथों आरो जुदि बियो बिदि बुंबावोबा खिन्थु जों एक्स NDBआ आरो जों बर' रायजो राजाफ्रा मालाबाबो गनायनाय नङा आं दानो बेखौ हुकियाव होयो बियो मोजाङै थाथों आरो जुदि नेक्स्ट बाराव जुदि बिदि बुङोब्ला खिन्थु जों एक्स NDB आरो बर' रायजो राजाफ्रा जों गनायनाय नङा जों एक्स NDBआ जों बर' हारिनि थाखाय जोङो थै थां जोङो गावखौ बावसोमनानै जों हारिनि थाखाय जों मावदों खिन्थु बिथाङा बिदि बुंनो नाङामोन आफादाव हाबोब्ला बेसेबां खस्थ' न'आव थानानै नोङो जुदि संसार जादोंब्ला नोङो बिराद सुखुयै खुसियै नोङो संसार जानो हागोन नाथाय जाय मानसिया आफादाव हाबगोन बे मानसियासो मोनथिगोन हाग्रायाव थानानै बेसेबां खस्थ' मावनाङो नोङो पुलिस आर्मिजों होसो जायो समाव नोङो गावजागोनबो बेनो जोंनि NDB नि कर्तब्यआ जाहैबाय जोङो बर' हारिनि थाखाय जों मावनो गोनां हाबाफोरखौ लानानै जोङो NDB आव हाबनाय बिथाङा सिगाङावहाय जोंनि बेंटल कलेजनि हिस्ट्रि प्रफेसारमोन नङा होमबा दा बिथाङा गावखौ इन्ट्रेस्ट लानानै बर' हारिनि खामानि मावनो होननानै बिथाङा ओंखारदों जोङो एक्स NDBफ्रा जोङो मोजां मोनदों बिथांखौ NDB आव हाबनायखौ जों मोजां मोनदों सासे लेखा गोरों मानसिया जोंनि एक्स NDB आफादाव हाबनायखौ जों वेलकाम खालामो बिथाङा हाबदों जों मोजां मोनदों आरो बिथाङा सासे सावरायग्रा फेक्सनजों थांनानै मोजां खामानि मावहैदों बिथाङा आरो पृथ्वीराज नारायण देबा सासेथ' बेथ' गुबुन हारि जोंनि बर' हारिनि सासे एगेन्स्ट मानसिखा बियो बखिखागोन बखिनाया खिन्थु जोंनि एक्स NDB नि थाखाय बिराद गाज्रि जादों बे बाथ्रा बुंनाया जोङो बर' हारिनि थाखायसो जों थैथां खामानि मावनो होननानैसो जों ओंखारबोनाय मानसि खिन्थु बिथाङा बिदि बिजनेस होननायखौ बिजनेसावसो हाबदों होननायखौ बियो बिथाङा दाबुंथों खिन्थु जोङो दुखु मोनदों आरो जिन्दागि बिथाङा बेबायदि दाबुंथों थारैनो गुबै बाथ्राया मामार दिनै बड'लेण्ड नायगिर रायजो राजाफोराव लाबोना होफैदों राजखान्थियारि फारागथिखौ लानानै सासेया सासेखौ सोंखारिलायनाय दाय जाबसिलायनाय थाखागोन बेवहाय रावहाबो बुंनांगौ गैया नाथाय जेब्ला हारिनि सिनायथि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै हाबा मावबोनाय हारिनि दैदेनगिरिनि हाबा मावनायनि सायाव सोंथि दैखाङोब्ला बिथांनि अबदानखौ सेवहांगार खालामनो खैसार खालामोब्ला हागोन ना बर' रायजो राजाफोरा सहायना थानो बे मोनसे गिदिर सोंथि
बे समाव रनजित बसुमतारिया मामोन आरो बिथाङा बेंटलनि थागिबि नंना नङामोन समाज सिबियारिनि सेराव खौरांगिरि मिथुन बसुमतारि जोङो मानाव गेदेर सार रनजित बसुमतारि चिरां दुवार समस्तिनिनो सासे EM मानगोनां रनजित बसुमतारि सारा सिगाङाव दानि जे पिटिराज नारायण देब बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनाया आरजाथारि जादों दा बे सार रनजित बसुमतारिया आं जेसे समसिम बे एबसु अफिसाव मावबाय थादों बे ओनसोलनि गेजेराव जे बिथाङा सार रनजित बसुमतारिया 2002 आरो 3 नि गेजेराव बिथाङा बाव ओनसोलाव फैदों आरो बे फैनायनि गेजेरजोंनो एबसु अफिसाव जोंजोंनो नले गले खामानि नले गले बाहागो लाफैयोमोन एबसु अफिसावनो आदेश लाफैयोमोन मा मावनांगौ मा मावनांगौ समाजाव बेफोरबायदि बाथ्राखौ लानानैनो बिथाङा जोंजों शेयार खालामलायबाय थायोमोन आरो लोगोसे समाजाव जोंजोंनो जे माखासे बेले बेजे जानाय आरो माखासे समाजनि बिरोधि खामानि मावग्रा ओनसोलाव बेबायदि खामानियाव जोंजोंनो अनेक रोखोम खामानि मावफाबाय थायोमोन आरो लोगोसे बेंटल ओनसोलनिनो माखासे समाव जे बै BTC बरायनाय आरो माखासे समाव एबसुनि कनफारेन्स जायोब्ला बिथाङा जोंजोंनो ओरैबायदि नले गले खामानि मावबोबाय थायोमोन दा बिथांनि फैनायाव आरो बिथांखौ जे पिटिराज नारायण देब मेसआ जे गाज्रि बाथ्राजों बुंदों बिथाङा जे गरिब आरो बिथाङा जे नोङो गरिब होननानै संख्रि बानलु जानो गैयैनि मोनसे पार्टियाव थांदों थांनायाथ' नोङो बयहाबो गरिबनि बाथ्रा नङा सोरबा नोङो बड'लेण्ड बिग्रा आन्दलन खालामग्रा मानसिया सोरबा संख्रि गैयि बानलु गैयैनि जे आन्दलन खालामनाय मोनसे पार्टियाव थांनाय बेथ' नङा पिटिराज नारायण देबा जेरै बै समनि बेंटल कलेजनि हिस्टरि डिपार्टमेन्टनि HOD रनजित बसुमतारिनि सायाव जि बाथ्रा बुंदों बे बाथ्राया थारैनो सैथो नंगौना नङा बेखौ बिजिरनो थाङोब्ला रनजित बसुमतारि सारा NDBआव थांनायनि सिगां बिनि न'खरनि आरो बिनि गासिबो गुदि खिथा बाथ्राफोरखौ मिथिनानै जायफ्रा मिथिगोन बियो सैथो बाथ्राखौ मिथिगोन बे ओनसोलनि सासे थागिबि हिसाबै आरो बेंटल कलेजनि जों सासे बारग' फरायसा हिसाबै आरो बेंटल दखरानि सासे बै समाव बिबान मावबोनाय एबसुआव मावबोनाय मानसि सुबुं हिसाबै जों गावनि मेगनजोंनो नुबोदों आरो जों मिथिनाय बादिब्ला रनजित बसुमतारि सारा बेंटल कलेजाव 2002 मायथाइनि एप्रिल दानाव बियो एपइन्टमेन्ट मोननानै बियो सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्राय बियो बेंटलाव थानो लादों आरो गावनि जिहेतु बिथांनि न'आ सिगाङाव धेमाजियावमोन बे गोजान जायगानिफ्राय कलेजाव साख्रि सार्भिस होफैनांगौआ गोरलै बाथ्रा नङा बेनिखायनो बेंटलाव बियो थानो लादों आरो गासिबो फेमिलिखौ लानानैनो बिथाङा गिबियाव बेंटल कलेजनि कम्पाउन्डआवनो बिथाङा न' लुनानै थादोंमोन रनजित बसुमतारि सारा सासे कलेजनि फोरोंगिरि बादि गावनि दायित्वखौल' मावाखै फैजेननाय समनिफ्रायनो बिथाङा जे समनिफ्रायनो खामानि मावदों बे ओनसोलाव थानानै बे ओनसोलनि दल संगठनजों माहारि आफादफोरजों सानसुमैफोरजों गोरोबफानानै समाजनि राव हारिमुनि बायदि रोखोम खामानिफोरखौ बिथाङा लोब्बा जाफानानै खामानि मावदों बै समाव बेंटल दखराया दखरा जानायनि सिगां बेंटल टुक्राझार सुबाइझार इउनिट एबसुजों थाफानानै बिथाङा सोलोंथाइनि खामानि हारि दानायनि बाथ्रा हारिमुनि बाथ्रा गोबां बाथ्रा बिथाङा खामानि मावदों एबसुनि बिबानगिरिफ्रा बिथांखौ बबावबाफोर मटिभेशनेल प्रग्रामफोर जायोब्ला बबावबाफोर गामियाव सांग्रांथि मेलफोर जायोबा सासे रोंखा राखा सुबुं हिसाबै बेखौ फुंखा सुबुं हिसाबै लांनानै गोबां खामानि मावोमोन ओनसोलाव मालाबा समाज बेरेखा हाबाफोर जायोबा बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जे ज' जिरायलायनानै सुस्रांनायनि लामा लायो बेयावबो मैखोमै रनजित बसुमतारि सारा बिफाव लायोमोन कलेजाव सासे प्रफेसारल' नङा कलेजनि गासै एनभाइरनमेन्टखौ लानानै बेयाव मोनसे सोलोंथाइनि मोजां थासारि दानो थाखाय प्रिन्सिपालनि सायावल' बिथाङा सोनारालासिनो गावबो सासे मैखोम लायोमोन आरो फरायसाफोरखौ जोथोन लानायाव बेयो मैखोम खामानि मावोमोन बेल' नङा बिथाङा आफादाव NDBआव थांनायनि सिगां चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथाङा बिबान मावोमोन बे ओनसोलाव बेंटल ओनसोलाव जेखि जाया खामानि जाया माने बिथाङा मैखोम लायोमोन जों मिथिनायाव 2003 मायथाइयाव जेला BTC गोरोबथा जायो
बिटिसि गोरोबथा जाखांनायनि उनाव बिटिसि गोरोबथानि सागानगिरि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्ममोनखौ बेंटलनि जांख्रिखां फोथाराव बरायनाय हाबाफारि मोनसे गिदिर हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावबो अर्गानाइजिं कमिटि बा आरसि कमिटि दानायाव आरसि कमिटिजों थाफानानै बिथाङा मैखोमै खामानि मावदों। बेनि अनगायैबो आंनाव नैबे मोनसे मेगाजिन दङ। बेयो 2007 मायथाइयाव 2007 मायथाइनि जुलाइ 5निफ्राय जुलाइनि 19 अक्ट'सिम बेयाव मा होनो बेंटलाव सतीदेव ट्रफि इन्टार डिस्ट्रिक्ट फुटबल टुर्नामेन्ट सतीदेव ट्रफि बे खेलाया जाफैदोंमोन। बेयावबो बिथाङा सबिनार साब कमिटिनि एडिटर हिसाबै बिथाङा खामानि मावदों। बेयाव चिफ एडिटरा मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि आरो 17 नं सुबाइजार समस्तिनि MCL जालांनाय गुनेस्वर गयारि बिथाङा चिफ एडिटरमोन आरो बिथांनि गाहायावनो रन्जित बसुमतारी एडिटर हिसाबै खामानि मावदों। दा बेल' नङा, न'खर सोलिनायावबो बिथाङा फैनायनिफ्राय भेन्सार कलेजाव मावनाय हिसाबै थोजासे दरमाहा मोना। बेनि थाखाय बिथाङा मोजां आबाद मावोमोन। कलेजाव बेसेबांबा गुवार हा, बै गोलैनानै थानाय हाफोराव कलेजनिफ्रायनो एसे राङारि कलेजनोबो एसे होनानै आरो गावबो बे गोलैनानै थानाय हाफ्राव बिराद गोबां आबाद मावोमोन जों नुदों। बेनिफ्राय गुबुननिफ्राय हा मालाबा थिखा लानानै मालाबा आदि लानानै मालाबा माइ आबाद खालामो, मालाबा आलुबो आबाद खालामो, बेसर आबाद खालामो। बिथाङा मोजां सासे आबादारिमोन। आं सनखौ एक्जाक्ट गोसोआव गैला। काजलगावआव कल्ड स्टरेज गिबि गायसननानै कल्ड स्टरेज जाखांनायनि उनाव बिथाङानो गिबि काजलगावनि कल्ड स्टरेजआव बेसेबांबा बुरजा आलु दोनहैनायखौ जों मिथिगौ आफादाव थांनायनि सिगां। जोंबो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बेंटल दखराव बेंटल दालाइ एबसुआव मावनाय समाव बिथांनि मोनाबिलि समाव थांनानै मालाबा बे सानाव समाव थांनानै बिथांनि आबाद मावनायखौ जोङो मालाबा एसे बिना लायोमोन आरो गावनो होफैयोमोन। गोबां मन बस्थायै बस्था बिथाङा आलु आबाद होनो एबसुआव जोङो इउनिट एबसुआव जों बिथाङा होफैदों। गोबां माइरं बिथाङा होफैदों। दा बे बिथाङा जोंनि एबसु अफिसखौबो अनहरनाय, जानाय लोंनायाव अनहरनाय जोंहा बिदिन्थि दङ। जेला 2013 मायथाइयाव बेंटल कलेजा सरकारि जानो नागिरो, बिनि सिगां जोङो बिथांनि न'आव मालाबा थाङोबा जों बिथांजों एदावलायोमोन। सारमोननाथ' कलेजा जानोसै, सारा जोंखौ इउनिट एबसुखौ एसे अनहरनांगोन होननानै जों बिथांखौ जंखायलायोमोन। अब्ला बिथाङा जोंखौ बुङोमोन जे दाबोथ' आं नोंसोरनो आलु माइ हरबाय थाखायो, मानो अनहरा जानो, आं नोंसोरनो लेपटप गंसेखौनो बायना हरगोन होनलायनाय बिथाङा जोंखौ मदद होयोमोन। दा बेखौ नायोब्ला बेजों जोङो फोरमान होनो हायो जे पिटिराज नारायण देबआ जेरै रांखान्थि आंखालनि थाखाय रां आरजिनो थाखाय NDBआव थांदों होननाय बाथ्राया सैथो नङा। बिथांनि न'खरा जोंनि मेगनजों नुनाय बिराद मोजां न'खरै सोलिदोंमोन। हाइ फाइ नङाब्लाबो न'खर मोनसेया जेरै सोलिनो थाखाय थोजासे सोलिनां दङ बे सोलिदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिथाङा कलेजाव बे साख्रिया जाजोबसै होननानै मिथिखासेयावबो बिथाङा जे NDBआव थांदों, बिथाङा मा सान्थौखौ लानानै थांदों जों बेखौ मिथिया। जों सोमोनांदोंसो बै समाव। जेला बिथाङा थाङो जों मिथिगौ जे बिथाङा MPhilनि सार्टिफिकेट प्रभिजनेल सार्टिफिकेट लायनो डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनिफ्राय जिहेतु खालामदों, माखासे MAनि सार्टिफिकेट लायनो डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव थांदों होननानैसो जों मिथिदोंमोन। नाथाय गोबाव सम फैफिनैलाय उनावसो जों मिथिबाय जे बिथाङा NDBआव थांबाय होननानै जों मिथिबाय। खिन्थु बिथाङा NDBआव थांसिगोन होननानै बेंटल ओनसोलनि रावबो मानसिया मिथियामोन। बेयो सैथो। गुबुन फारसेयै जे माखासे राजनितिक दैदेनगिरिफ्रा बिथांखौ 2008 मायथाइयावसो फैदों होननाय बाथ्राफ्रा बे जोबोद माने रायजो राजाफोरखौ माने आन्दायहोनायनि बाथ्रा जादों होननानै आं सानो। मानोना जोंल' नङा, जोंबादि फरायसाल' नङा, जोंनि अनगायैबो गोबां फरायसाफोर दङ। 2002 मायथाइयाव 2003 मायथाइयाव फरायजानो मोननाय फरायसाफ्रा, बिथांजों फोरोंजानो मोननाय फरायसाफ्रानो बेखौ फोरमान होयो। दा बिथांमोनानो फोरमान होनो हायो जे बेंटलाव रन्जित बसुमतारी सालामारा फैनाय। आरो आं दहाय बुंनाय बादि बिथांनि एपइन्टमेन्टआ 2002 मायथाइनि एप्रिल मे गेजेराव जादों। अब्ला बिथाङा BTC एकर्डनि सिगां फैदों होननानै जों बेखौ मिथिनो हायो। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जादों, राजनितिकनि बागजुद्धआथ' जाबाय थागोन, राजनितिकनि थाखाय ओंखारलायनाय जाबाय थागोन, बाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, हारि हिसाबैबो जेबो बुंनांगौ गैया। नाथाय गासिबो बाथ्राफोरखौ राजनितिक लाबालाबनि थाखाय खौरां बिजोङाव मेल मिटिङाव बुंजोबनाया मोजां नङा। दिनैनि थारिखआव सोरबाया बुंदों जे एभिक्सन गाबोन सरकार सोलायोबा एभिक्सन खालामनो गिबि नटिसआ रन्जित बसुमतारीनियाव थांगोन, मानोना बियो बहिरागत होनना बुंबाय।
दा बे बाथ्राखौ नागिरलायोबाथ' गोबां मानसिफोरनि बाथ्राया ओंखारगोन दा नागिरलायोब्ला रनजित बसुमतारिल' स' मानसिया ओंखारगोन दा बेयाव सोर खहा जागोन बर' हारिनि मानसिफ्रानो खहा जाया होमबा जोंनि मानसियानो खहा जागोन आरो जोंनि इसिङारि जे माबा बाथ्राफोरखौ जों गुबुननो बेखेवना लानाय जागोन आरो बेखेवना होग्राया सोर जोंनि बर' मानसियानो गुबुनाथ' बेखौ मिथियामोन दा गुबुन हारियाबो 2003 सननि उनाव बर' मानसि फैनाय दं होननानै जों गावजों गावनो खिथालायोबाथ' गावनो गाव खहा खालामना लानो जाबाय ओंखायनो जों सानो जोङो सादारन मानसि हिसाबै जोङो रावजोंबो लोब्बा गैया हिसाबै जोङो नुनायाव जों बेखौल' खावनो लुबैयो राजनितिक दैदेनगिरिफोरखौ गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय हारिनि इसिङारि बाथ्राफोरखौ जों बाथ्रा बुंलायिया मोजां दा साननो गोनां बाथ्राया जादों दि दिनै पिटिराज नारायण देबआ रनजित बसुमतारिखौ जेरैबायदि सोंखारिदों रनजित बसुमतारिया एकर्ड खालामखांनायनि उनाव राजनितिकआव हाबफैनायनि उनाव मा मावदों मा मावाखै बिनि सायाव सोंखारियाखै रनजित बसुमतारि एकर्ड खालामनायनि सिगां एनडिबिआव हाबफैनाय एनडिबिआव मावनायखौ लानानैसो सोंखारिदों देट मिन्स मा जोंनि बर' हारिनि थाखाय संग्राम खालामहैनाय बै खामानि मावनाय अबदाननि सायाव सोंखारिदों दिनै पिटिराज नारायण देबआ रनजित बसुमतारिखौ सोंखारिबाय गाबोन बड'फाखौ सोंखारियोब्ला गाबोन चन्दन ब्रह्मखौ सोंखारियोब्ला चन्दन ब्रह्मआ जों मिथिनायाव बिथाङा बिएलटिआव थांनायनि सिगां बिथांनि न'खरनि हालोदाबो मोजां नङामोन होननानै जों मिथिगौ जों चिरांनि माखासे मानसिफ्रा दा बिथाङाबो रां आरजिनो थाखायसो बिएलटिआव थांदोंमोन होननानै जुदि बुङोब्ला बड'फायाबो रां आरजिनो थाखायसो मा होनो साख्रि मोजां मोनैनि थाखाय मोजां रेंक गोजौ मोनैनि थाखायसो एबसुआव थांदों साख्रि गोनां एबसु मावफैदों होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारिखौ बेबायदि सोंखारियोबा रन्जन दैमारिखौबो प्रमद बर'खौ बेबायदिनो बायदि रोखोम जाहोन दिन्थिनानै सोंखारियोब्ला मा जागोन अब्ला जोंनि दैदेनगिरिफोरखौ बिदिनो सोरबाया सानफा एफा बिथांमोननि अबदानखौ सेवहांगार खालामनो थाखाय आवगायबोनायबाय थानायखौ जुदि जोङो बर'नि रायजो राजाफ्रा बर'निफ्राय सानसुमैफ्रा सिरियै गनायना लाबाय थायोबा बियो जोंनि थाखाय जोबोद खहा जागोन जोंनि दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ हारिनि बाथ्रा लानानै सोंखारियोब्ला मालाबा बेफोरदि थासारिफ्रा फैयोब्ला जोंनि माखासे बर'नि सानसुमै गेदेमाफोरा गावनि मोखांखौ दिन्थियालासे सिरियै जिरायनानै थायो रावबो बाथ्रा बुङा बेखौ कन्डेम खालामा दा बिनि थाखायनो निस्सय जोंनि सुथुरफ्रा सानफा एफा बोलो राबोदों खोमा जोंखौ आक्रमन खालामनो जोंखौ गादबनो थाखाय निस्सय मा होनो साहस मोनदों थाखाय ओंखायनो आं खावलायदों बेखौ गनायजाव नङा जों बयबो बेखौ कन्डेम खालामनांगौ राजनितिक खामानि मावनायाव दा इउपिपिएल जाफैनायनि उनाव प्रमद बर'आ इउपिपिएल जाफैनायनि उनाव मा सोंखारियो बेयाव जोंहा बुंनांगौ गैया हाग्रामा महिलारिया बिटिसि सुक्ति खालामखांनानै बिपिएफनि दैदेनगिरि जाफैनायनि उनाव मा सोंखारिलायो बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु बिथाङा हाग्रामा महिलारिया बिएलटि समनिखौ सोंखारियोब्ला प्रमद बर'आ एबसुआव थानाय समनिखौ सोंखारियोब्ला रनजित बसुमतारिया एनडिबिआव थानाय समनिखौ सोंखारियोब्ला गबिन्द बसुमतारिया एनडिबिआव थानाय समनिखौ सोंखारियोब्ला बेयाव जोंहा बुंनांगौ थागोन बर' रायजो राजाफ्रा मानोना बै समाव मावनाया बर' जाथिनि थाखायसो मावनाय राजनितिकनि मावनाय नङा दा नैबे समाव राजनितिकआव हाबखांनायनि उनाव मा सोंखारिलायबो बुंनांगौ जोंहा जेबो साननांगौ गैया बुंनांगौ गैया दा ओंखायनो आं बेखौ बुंबाय थादों हारिनि बाथ्राखौ लानानै हारिनि थाखाय खामानि मावनाय समखिनिखौ फिन बोखांफिननानै नंबां जाबां बाथ्राजों सोंखारिबा जानला मानला पिटिराज नारायण देब बादि मानसिया दा बेखौ जोंहा बुंनांगौ निस्सय दंथारो होनना आं सानो रनजित बसुमतारि गाबोन रन्जन दैमारि समफोर गोविन्द बसुमतारि बेनि उनाव हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिथांमोननि हारि दानायनि मुङाव होलांनाय अबदानखौ सेवहांगार खालामनो सोरबाया आवगायबोयोब्ला बेसेबांदि सुथुरनि बे खैसारखौ बर' फिसाफोरा सिरियै नायबाय थागोन थारैनो बर' फिसाफोरनि सिरि थानायनि थाखायसो सुथुरा सानफा एफा बोलोफोरा मारदों नामा बेनि फिननायखौ साफ्रोमबो रायजो राजाफोरनि खाथियाव हगारनानै दोनबाय बे समाव नोंथांमोननो मोनसे बड'लेण्ड बुब्लिनि संदाननाय मोनसे रादाब बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 एनलाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा
बङाइगाव साफागुरि रड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि रड।